जेरैखि जाया एबार हाग्रामा महिलारिखौ फेजेननाय दा नंखायनो मोननैबो समस्थियाव BPF-नि बिजाथि देरहानायनि खुनु चान्स गैया खालि गोजोन आरो थासारियाव मोजां इलेक्सन जाबानो जायो। दिनैबो दुखुनांथाव माने बनरगावआव जोंनि जि माने मिटिं जादों पाटगावआव बेवहाय थांनायाव बिथांमोना अन्थाइ खुबैदों। दाबो हिंसानि माखासे हाबाफारिफोरखौ बिथांमोना आखायाव लानो नागिरो। नाथाय जायफोर हिंसा खालामो, जायफोर समाज बेरेखा हाबा मावो, बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोना। आरो दिनै BPF-आ जे धंस जानो थांगासिनो दङ, बेवहाय मालायनि रावनिबो दाय गैया, BPF-नि दैदेनगिरिफोरनिनो दाय। आब' अनजालिया जि खोथाखौ बुंदों बेजों आङो एग्रि नङा। मानोना बे गामि सोनाय आरो दानख'नाया जोबोद गोनांथार। सानजाहा जोंहा गोबां गामि सोनांगौ दङ, खोलाहाबो गामि मोनसे मोननै थालांदों, सोनांगौ दङ। आरो बेजों लोगोसे जोंनि सुबुं अनजिमाखौ जुदि बेलेन्स खालामनांगौबा मोनसे मोननै बेबायदि गामिफ्रा दाननाय थांनांगोन। आरो बेखौ बिथाङा दिनै बुजिनाय नङा, आंबो बुंनो नागिराखै। 10-20 बोसोरनि उनावसो मानो बे क्लजखौ लाबोनाय जादों बेखौ बिथाङाबो बुजिगोन आरो हारिनि मानसिफ्राबो नुगोन। गासैबो खामानियानो पजिटिभ मोनसे एक्सन थायो आरो नेगेटिभ मोनसे रिएक्सन थाखायो। दा ओंखायनो जोङो रावबो बुंनो हाया कि बबेबा मोनसे खामानिया सोरनिबा खहा खालामनाय नङा, सोरनिबा लाबल' जागोन। निस्सय बेवहाय मोनसे नङा मोनसे पजिटिभ नेगेटिभ थागोन। दिनै जोङो नुनो मोनाखै कि BJP-नि बे खामानिया जोंखौ डाइरेक्ट माबा मोनसे एफेक्ट खालामगोन, जों बेखौ नुवाखै। नाथाय गासैबो खामानियानो एक्सन रिएक्सन थायो, बेखौ उननि समावसो जों मिथिगोन। BPP-आव जइन जानायनि जाहोना जाहैबाय आङो BPF-आव जेब्ला BPF-नि जे टिकेट राननाय हाबाफारि जादोंमोन, बे समाव आङो बनरगाव समस्तिनि बिजाथि राजिब कुमार ब्रह्मचारियाव आङो जइन जादोंमोन। बे जइन जाखांनायनि उनावहाय जे आङो BPF-आवनो थानानै गोग्गोमै खामानि मावनायनि एसे थांखि लानो हाबनाय जादोंमोन। नाथाय बिनि उनावहाय BPF-निफ्राय जेब्ला आं जइन जाखांदों, बे दिननिफ्राय जेबो मेसेज गैयिलाय आं बेनि थाखायनो दिनै UPPL-आव जइन जानाय जाबाय। जेबो स्कप गैया, माने लाइजामबो हरा आरो फनबो खालामा, बेबायदि जादों आरो ओरैनो 8 मास दिनैसिमाव। माबा डेजिगनेसनफोर होदोंमोन खामानि मावनो थाखाय नोंथाङा? जेबो डेजिगनेसन गैया, फरायनानै लाबाय, बेनिफ्राय जेबो बिबान गैया आरो। बेयाव थांनाय सिगां नोंथाङाथ' नित्सय फरायसा आफादाव मोनसे समाव बिबानगिरि दंमोन। आङो पाटगाव आनसलिक एबसुआव बोसोरथाम आफादगिरि मावदोंमोन। बेनिफ्राय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव बोसोरसे हारिमुनि नेहाथारि बिबान मावदोंमोन। आङो बे समावहाय जोंनि बनरगाव समस्ति हिसाब जानानै आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। बाथ्राया बेनो जे जाय बिथांमोनहा आथिखालाव BPF खालामनानै दं, सोलायनायनि मुङावहाय बयखौबो सोलायनायनि मुङाव आरो BTR एकर्डखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौनि थाखाय आङो बयखौबो UPPL ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय खावलायबाय, जाहाथे जोंनि डेभेलपमेन्टआ उननि समावहाय मोजां जायो आरो जोङो गोजोर जोंनि BTR-खौ जाहाथे मोजाङै मोजां दैदेनलांनो हायो, आं बेखौ खावलायनाय जाबाय बयबो रायजो राजानिसिम।